फटबजरा समष्टिनि जोंनि बीपीएफनि कैंडिडेट आवगायनिनो एमसीएलए मानगोनां मुनमुन ब्रह्म आब' बिथाङा दिनै गावनि नमिनेशन पेपारखौ गथायनो फैदों आरो बे हाबाफारियावनो फटबजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा लोब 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 बाहागो लादों। हाजार हाजार रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लादों। गुबुन गुबुन जाथि हारि माहारिया मुनमुन ब्रह्म आब'खौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्राबाय आरो जों 100% सियर फटबजरा समष्टियाव जोङो एकदम मेजरिटी लानानै गोबां भट लानानै जोंनि बीपीएफनि कैंडिडेट मुनमुन ब्रह्म आब'आ देरहागोन आरो फटबजरा समष्टियाव बीपीएफखौ फेजेननो हानाय जेबो राजनीतिक दोलो गैया। जों देरहागोन आरो देरहानाया जोंहा 100% दिनै नमिनेशन पेपार गथायनाय हाबाफारियाव लोब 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 रायजो राजा बिथांमोना बाहागो लादों आरो बेनिनो बिदिन्थि जे जोङो फटबजरा समष्टियाव बीपीएफआ देरहानाया 100% रोखा जानानै दङ। बाव कंग्रेसबो गेलेथों, बाव यूडीएफ गेलेथों, बाव बीजेपी गेलेथों, बाव गुबुन गुबुन राजनीतिक दोलोआ गेलेथों, इंडिया डेमोक्रेटिक कान्ट्री बयहाबो गेलेनो मोननाय मोनथाया दङ। नाथाय फटबजरानि रायजो राजानि गोरबो सिङाव नांगोल हाबजोबनानै दङ। बिथांमोननि गोरबो बिखा सब सिङाव मुनमुन ब्रह्म आब'आ हाबजोबनानै दङ। नांगोलनि अनगायै फटबजरानि रायजो राजाया जेखौबो सिनाया। मानोना दिनै फटबजराखौ साब डिविजन बानायनाया, फटबजरायाव सिविल एसडीओ बानायनाय, फटबजरायाव एसटीपीओ अफिस खालामनाय, फटबजराखौ साब डिविजन खालामनाय, बे सब खामानिखौ मावदों होनबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार। ओंखायनो बीपीएफआ गोबां अबदान दङ, हाग्रामा महिलारी सारा गोबां अबदान दङ साब डिविजन क्रिएट खालामनाय बे ओनसोलखौ जौगाहोनायाव। ओंखायनो फटबजरानि रायजो राजानि गोरबोआव साफ्रोमनावबो नांगोल आरो बीपीएफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारखौ मोजां मोनो। जोंनि बीपीएफनि कैंडिडेट फटबजरानि मुनमुन मेडामखौ मोजां मोनो आरो डेमोक्रेटिक हिसाबै गुबुन गुबुन दोलोफ्रा बाव बाहागो लायोब्लाबो जेबो एफेक्ट खालामनो हानाय नङा होननानै जोंहा फोथायनाय दङ। जोंहा गोबां समष्टियाव देरहासार जागोन, एब्सुलेटलि मेजरिटी मोननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा शिफ्ट जागोन। बीटीसीआव बीपीएफखौ फेजेननो हानाय जेबो राजखान्थि दोलोआ गैया। जोंहानो 1 नम्बर मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बुंबाय थादों। बे खोथाया रोखा। 22 तारिखनि उनाव जेला रिजाल्ट होगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा शिफ्ट जागोन, बीपीएफआ हारसिंनो सरकार दागोन, बे सैथो।